पहला सिनी मीडिया ना हमबाय जों दिनै कायसा करबुक सात डिविजन अंगै जे 2 दिन आगे सिनी तिप्रा मथाया करै बीजेपी बानारनाय रनो बर कायसा जे सामानि आबो टोटली फेक बर टोटल चाइ जने थागो सिनी मेसेज जों जे चाइतो नायखा एके बर गोबांमा आबो बर तेलांगि थांगा हनै बर कायसा मेसेज मानि खाताव कायसा सुइलमानि जों और जत निनाव थाङै जों जेतोवै चाइतोवै जों नायखा सिनी तिप्रा मथा ठीक दंगो बरक सर रांनि दान्दाल बाय बरक हायके बरकनो कायसा हयनानै खायो बरक बुमु मिस्टेक के सुयै बरक हायके खायो के बीजेपी जे एक तो केंद्रबो जुमला राज्यबो जुमला के ताई जे तिप्रा मथा याकारि थानाय रनो बरक रांनि दान्दाल एके बरक जुमला जों पुरा चाइतोवै नायखा टोटली फेक अब जे 2 दिन आगे जे जॉइनिंग खानाय सिनी तिप्रा मथा याकारि बीजेपी बानारनाय रक के जों बनो सायमानो जों जत सायमानो सिनी ससियेल मिडिया जों जत नुजाक के अमा हायके सामानि अब चाइया नों थानायके थांदि जों कुनु अब आमते जानो जों कुनु अंगया नों बीजेपी थानायके थांदि क्लियर के थांदि ताई कायसा मेसेज खायनाय ताई कायसा गाय सिनी पार्टी वो तिप्रा मथा नै तंनाय तंगु के हर हंकाय बेरे बो बीजेपी नि फिल खाय दं जों दिनै मीडिया थुलगे मेसेज के सानाय हर जदिसे मान जाका एके जों बनो माफ खालाय गला थानाय उनुखान टाका जलाय आमतायो सिनी तिप्रा मथानि एमएलए सिनी बरम गनजु सिनी सपना देब्रमा बनो फनो जों मेसेज खानागौ ताई सिनी करबो आमतेबो जों हायके खानागौ फियाबा जों दिनै मेसेज रिरका सिनी तिप्रा मथा सिनी बुबागानि वारियर्स सिनी लिडार कायसासे जों जत तिप्रा सा गने जों थांजानि सामानि आबो तमाय गाने थांजानि आताबु जे थांजानि के नर क्लियर भाबे थानि बीजेपी वो बसुं जराते विकास मंत्री बसुं जरा विकास खलेमान जों जत सायमानो जों फंनाय नर तिप्रा मथा याकारि बीजेपी थानि जों कायसा जों माना खाइया जों राबायदे पाइजाक जागा बायदे पाइजाक परे भविष्यत सिन निरि पुसाबति भविष्यत आपजन सायमानाय आं बेसे कक सालिया ताई कैसे कक सार जे अब जे बरंनि जे अदिनो जइन मा दिनो जे कागज जे 100 जनाते बुझानि बुतार थांगा पने जे कागज न माना बुझरते कुबिंका बोले आबले कुबिया आबो टोटली फेक बर टोटल जे थाना र निनि बर टोटल खामानि बर 6 जना थांगो ताई बिनि परिबार रं खायके बर टोटल 15 बुतार संनाय बरनि एके ताई सामानि के बहुत ताताल ब टोटली फेक सारनि मुंखाय आने मुंके करबुक सात डिविजननि ब्लक प्रेसिडेंट हिरणमय त्रिपुरा ताई और फाइमानजा फाइजा सिनि सेंट्रलनि सेक्रेटारि सिनि बरम गनजु एनर्जी देवी त्रिपुरा ताई फाइसो फाइजा सिनर ब्लकनि सेक्रेटारि नकल जेरियां ताई फाइसो फाइजा सिनर सिनि सब जोनाल अमरपुर एमपी करबुक जुननि वाइस चेयरमैन सिनि बरम गन मनिता मोहन त्रिपुरा ताई बीसी चेयरमैन फाइजा प्रणव त्रिपुरा रायचरण त्रिपुरा ताई गोबां मानसिनि तिप्रा मथानि जे बुगार सेंक्रा दल आं कायसे सालिया जत सिन वारियर्स नायदि जों जत साइतो नायका आरो टोटली फेक आबो जों आपते हाय बरनो जों ताई माफ खालायगला आसनुनाय हामबाय।